दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै जोंनि कलेज इउनियन बडी जि जेनेरेल इउनियन बडी दङ आरो लोगोसेनो कलेज इउनिट कमिटि एबसु दङ बा जेराव कलेज इउनिट कमिटि एबसु गैया बेयाव बड' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि दङ बे गासैखौबो बेनि जेसेबां जोंहा आफादगिरि गाहाय नेहाथारि बा जिएस दङ आरो जिखिनि टीम बर' स्टुडेन्टफोरनि बेखौ ज' लिंनानै उदालगुरि कलेजनि नैबे अडिटोरियामाव स्पेशल इंटरेक्शन सेशन विथ कलेज स्टूडेंट यूनियन एंड यूनिट कमिटी एबसु बे बिमुंजों गासै फरायसा फरायसुलिनि जेंना जेंसिनि सायाव स्पेशली मोनसे डिस्काशन लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेयाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना हांख्रायदों जोंनि हाबाफारिया बे कन्टिनिउ सोलिगासिनो दङ दा गुबैयै बर' माहारिबाद बड' नेशनेलिज्म बड'फाया जोंनो जि आदर्श बा जि प्रिन्सिपलनि मोनसे लामा होलांदों आरो जिखिनि मोन्थोर जे बर' माहारिया मास्टार रेस जानांगौ गेरेमसा हारि बर'खौ दानांगौ बिनि सायाव जोङो डिसकास खालामदों आरो एबसुनि जि माने दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो लिडारशिप माने क्रिएट खालामनांगौ यां जेनेरेशनखौ कानेक्ट खालामनांगौ आरो कलेज इउनियन बडीनिफ्राय थांनानै जोंनि कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरा जिल्ला आफादाव मिरु आफादाव बर' माहारिनि लिडारशिप होनायनि थाखाय खामानि मावहैनांगौ दा बेनि थाखायबो जों बेयाव सावरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव साफ्रोमबो जोंनि संबिधानाव थानाय बायदिब्ला बालाब 4 10 11 12 बे क्ल'ज बायदियै गासैबो अनगोयिं स्टुडेन्टफ्रानो जोंनि जेनेरेल मेम्बार आरो लोगोसेनो जायफोरा स्कुल बा कलेज माने कमप्लिट खालामबाय फरायसा जि रेगुलार जि माने एजुकेशन बे जोब्बाय जायहा इन्टारेस्ट दङ जायहा माहारिनि फारसे बेबायदि हाबा मावनो गोसो बियो स्कुल कलेज बा इउनिभार्सिटि जोबनायनि 5 बोसोरनि सिमबो बियो बे आफादाव बिबान लानानै हाबा मावनो हायो दा बे बाथ्राफोरखौ जों बेयाव सावरायदों आदार देन डेट आथिखालाव बर' हारियाव नुजानाय जिफोर थासारि बिटिआरनि एकर्डनि जि इमप्लिमेन्टेशननि पार्ट बे बाथ्राफोरखौ जों लानानै सावरायदों आरो बेयाव जोंनि यां जेनेरेशननि गेजेराव दा केरियार ओरिएन्टेड जिफोर माने हाबाफारिफोर दङ कम्पिटिटिभ एग्जाम एक्जिस्टिं जि कलेजाव जायफोर फेसिलिटिफोर दङ जोंनि ओनसोलाव खारन जोंनि ओनसोला दाबो बेकवार्ड रिजन आरो जथेस्थ' कलेजा दायो भेन्सार जानानै दङ बे भेन्सार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन बिनि थाखाय सरकारजों एकर्डनि क्ल'ज मथे सावरायगासिनो आरो एक्जिस्टिं जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा गभर्नमेन्ट कलेज दङ बेयाव टिचिं लार्निं क्लासआ थिगैनो सोलिना सोलियाखै जथेस्थ' पस्टआ भेकेन्सार बेयाव सरकारनि जिखिनि माने डेभेलपमेन्टेल माखासे फान्डफोर फैदों बे मोजाङै इउटिलाइज जाना जायाखै आरो बिनि माने देरसिन उद्देश्यआनो जाबाय जे क्लासनि टाइमाव 5 घन्टा क्लासनि आवाराव फोरोंगिरिया टाइमलि फैनानै टाइमलि क्लास खालामनानै बिनि सानखान्थिनिफ्राय बिगियाननिफ्राय समाज बिगियाननिफ्राय इंराजिनिफ्राय जिखिनि साबजेक्टफोर दङ बे क्लास 1 to माने 12 दा बेयाव बे फरायसा फरायसुलिया रोंदोंना रोङाखै जे एलपि स्कुलाव जायफोरा जि क्लासाव जिखौ रोंनांगौ सोलोंनांगौ दा गोबां जों कमप्लेन नुयो जे एलपि स्कुलाव जिखौ सोलोंनांगौ बियो सोलोङाबासिनो माने एमइ स्कुलाव मोनहैयो एमइ स्कुलनि टिचारा बुङो जे एलपि स्कुलाव फोरोंनाया माने मोजां जायाखै दा एलपि स्कुला मोजाङै फोरोंना हराखै बेखायनो जोङो बेयाव बियो रोंफैयाखै माखासे हाइ स्कुल टिचारा कमप्लेन होयो जे एमइ स्कुलानो मोजां फोरोंना हराखै बेनिखायनो हाइ स्कुलाव माने बियो मेट्रिकआव फेल जाबाय दा बे कमप्लेनफ्रा दंलायलायो दा बेखायनो जि मुल्यान जि इभालुएसन गुन उत्सब बेयाव गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो होनाया जादोंना जायाखै बे मोनसे प्रक्रिया दा स्कुलाव 0 टिचार स्कुला सिंगल टिचार स्टुडेन्टआ दङ 80 90 100नि एबभ दा बेबायदि फरायसालियाव मा गुन उत्सबनि इभालुएसन जागोन जेराव टिचारानो गैया जेराव सिंगल टिचार नाम्बार अफ स्टुडेन्टआ बारा फारसेथिं नोङो टिचार गैयिनि थाखाय स्टुडेन्टनि संख्या खमायलांबाय
टिचार गैयिनि थाखाय दिनै गार्जेनफ्रा मोनसे निराशाबादाव भुगिनानै दङ आंनि गथ'नि फिउचारा मा जागोन दा बेखायनो आसामाव थांनाय बारावबो गुण'त्सव पातिदों बे बोसोराव गुण'त्सव पातिदों गुण'त्सव पातिनायाव जोंहा बुंनो गोनां गैया टेट एपइन्टमेन्ट होगासिनो दङ आरो टेट एपइन्टमेन्टआव मा खालामदों बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम बेकग्राउन्डनि बा एसामिस मिडियाम बेकग्राउन्डनि हरदों डेट मिन्स बियो बर' मिडियाम स्कुलखौ नायगार बुथारनायनि मोनसे कनस्पिरेसि आरो बर' मिडियाम स्कुलाव जे नांगौ रोखोमनि जे टिचार एपइन्टमेन्ट होआ बेबो सरकारनि मोनसे पलिसि दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासै बिथिंखौ लानानै जों हाबा मावबाय थादों आरो सरकारखौ नारसिननांगौ सरकारजों तर्क खालामनांगौ प्रयजनाव आन्दलन खालामनांगौ जों एट एनि कस्ट जोङो मावनो थाखाय थियारि